हेलो लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन बड' पिच एकर्डनि गेजेरजों B.T.R नि हा हुनि मोनथाइजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोरनि थामहिनबा दफाफोरनि सोमोन्दै 7.1 दफा बादियै B.T.R थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्टनि बायजोआव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि बायजोनि SD थामहिनबा स्केड्युल ट्राइबेलफोरनि थामहिनबा जनजातिफोरनि हा मोनथाइफोरखौ रैखाथि होनो थाखाय आसाम सरकारा जुनिया मोनसे आयेन खालामनायनि गेजेरजों रैखाथि होगोन होननानै बेवहाय मख'नाय दं। आरो 7.2 दफा बादियै कास्ट हा, गांसो गोनां हा आरो दैब' हाफोरखौ इनायै एबा आयेन बेरेखायै हाबफैनायनिफ्राय थामहिनबा हाबफैनायफोरनिफ्राय रैखाथि होनो थाखाय आसाम सरकारा नांगौ बायदियै राहा लागोन होननानै 7.2 दफायाव मुंख'नाय दं। स' बेखिनियानोमोन B.T.R बड' पिच एकर्डनि गेजेरजों B.T.R नि हा हुनि मोनथाइखौ रैखाथि खालामनायनि जि मोननै दफा, बे मोननै दफायानो।